Hello guys, गुबुन मोनसे भिडिअ बरायबावलायबाय नोंसोरखौ आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोना नै गोदान भिडिअखौ नायलायदो स्किप खालामालासे मोजां बेबायदिनो कर्नाटक उर्पि डिस्ट्रिक्टनि गोथौ जायगायाव नुनो मोनगोन मोजां भिडिअ नुनो मोनगोन बेबायदिनो समायना नोंथांमोना अन्नानै आंनि भिडिअ YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक खालामदो दानि आत्रादि सक मोनबाय आत्रादि आं हेब्रि थांनो नागिरदो हेब्रियाव सासे लोगो दोङो लोगो नायनो थांनो नागिरदो लोगोबो आरो खामानिबो दंखायो खामानिथ' दंखायोनो दा आं खामानियाव थांनो नागिरदो खामानि थांनो नागिरदो निउ मार्केट जादों दा आत्रादि होनना बुङो इखो आत्रादि मार्केट आत्रादि सानडे माने बाजार जायो सानडेआव बाजार जायो ओमफ्राय दानिया फट' गारि लामायाव गोदोर जागासिनो सार 6 मास 7 मासनि उनाव जा मोजां नुनो गारिफोर आरो गारिफोरा फैसै तामान गारि फैयो न'फोराव जा गोदोर न' खमसे खम बे न'आ 1 करोड़नि नोंथांमोना नायदो 1 करोड़नि न'खौ 1 करोड़नि जागोन हमना ला जोंनि मालिकनियाबो 1 करोड़नि मोना बेबायदिनो आरोना गारि बासनिफोराबो एकदम आनलिमिटेड बास फैखायो माने टाइम मोनबाय थाखागोन बासखौ जेन लामायाव नों नेबानो थांबाय थाखागोन बासआ नैबे आरो हाबाफोरनि खोमा हाबानि बास ना मानिबा बास रिजार्भ आरोना बे रिजार्भ जागोन टुरिजिम गारि हाबाफोरावबो थाङो इसोरना हाबाफोराव हलावसो जायो नालाय इसोरना गोजानाव न'आव जायाना सानाव हलाव हाबा जायो बिसोरना हलाव जाबा गारि भारा नांगौ हलावनो जानाय लोंनाय मोनजोबखायो गारिफोरा थ' नोंथांमोना बेबायदि नायदो आंनि YouTube चेनेलखौ भिडिअखौ थ' नोंथांमोना आसामनिबा बड'लेण्डनिबा थ' आंनि भिडिअखौ सापर्ट खालामहरदो नोंथांमोना कर्नाटकआव आं कर्नाटकआव खामानि मावनायनि भिडिअबो नुनो मोनगोन मा खामानि मावो बेबायदिनो फिसा खामानि मावो गोदोर नङा आङो गोदोर बिजनेसमेनबो नङा बारा फरायाखैबो थ' गाइसमोन मोनसे सक मोनफैलायबाय आत्रादि होननाय आत्रादि मोनफैलायबाय आत्रादि नङा सरि आत्रादि नङा हिरारका होननाय सक मोनफैलायबाय हिरारका मोननायनि उनाव नैयाव टेम्पोल दोङो गोदोर माबा दोंसोयो हिरारका मोनबाय नैबे जोंनि सक हिरारका बेनिफ्राय सक मार्केट दोङो सानडे मार्केटखाय बहुत सुटि खोमा सानडेफोराव मनडे मार्केट जायो इथिं सबजि बाजारनि बे टेम्पोल दोङो खाथियाव टेम्पोल इथिं मान्दारथि थाङो नैथिं माबा थाङो हेब्रि थाङो अट' स्टेन्ड दोङो हेब्रि थाङो नलबारि गोदोर साबानो अट'फोरा बेसे जानला मोनला खारानिया टाइम भारासो एकदम अट' भारा माने रिजार्भ खालामना थांनायसो इसोरनिया लाइन थाखायो जानला मोनला थांनो हाखाया जानला मोनला नंखाया बिराद मोजां आरोना नैबे हिरारका होनना बुङो हिरारका थांनानै जों हेब्रि थांगासिनो दा हेब्रि लामा हेब्रि मोनाखैनो हेब्रि थांबा बहुत गोजान दं आरो हेब्रि बहुत बेसेबां किल'मिटार मिथिया खमसे खम 24 किल'मिटार जागोन खोमा नै मोनसे राइडार आरो बाइक राइडार्स बेफोरो बे थांनाया बाइक राइडार हिमालय बाइक राइडार जों दा हेब्रि थांबाय थादों हेब्रि थांनायाव बहुत सक मोनलांगोन बेफोरखौ सब नोंथांमोना नुलांबाय थागोन मोनसे भिडिअ थ' बासफोरा एक्सप्रेस आरो बे शिमगानिफ्राय फैदो शिमगा एक्सप्रेस बाय फिसा गारिया थेलेलेप नैबे स्कुलफोरखौ नायनांगौ जा गोदोर सिनि दामि स्कुलफोरा साफा खालामगासिनो लामाफोरखौ गाइसमोन साफा जासिगोन बिसोर जायगाफोरा लामाफोरा डाबल जासिगोन साफा फैगोन बोसोरावसो बिराद मोजां फेनफिना सलायनो मोजां जागोन आरोना हेब्रिनिफ्राय डाइरेक्ट उर्पि थांनाय उर्पिनिफ्राय मालपे थांनाय मालपेनिफ्राय आरो उर्पिनिफ्राय मांगलरसं थांनाय थिं मोजां जालांसिगोन आरोना जाय हेब्रियाव थाग्राफोरा हेब्रि हिरारका उर्पि थांग्राफोर बिसोरनि थाखाय मोजां जागोन आरोना जाय हेब्रिफोराव बर'फोर दोङो जोंनिया बर'फोरबो दंसोयो हेब्रिफोराव बर'फोरबो दंसोयो बहुत खामानि मावनो फैनाय मा खालामनो आरो खामानि मावनोथ' फैखानांगोन नङा होमबा खामानि मावबा बहा मोनजानो थ' गाइसमोना नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो हाजासे शेयार खालामना हो कर्नाटकआव बेबायदि जोंनि बर' मानसिया YouTube चेनेल दङ होननानै YouTube गिदिंबाय थायो बेरायबाय थायो जागा नुगोन आरोना बर'फोरनि फेक्टरि नुगोन बर' आरो कर्नाटकआव हेब्रि साइडआव राधिका आरडि होननायथिं माबा दोङो जोंनि आब' दोङो अमा फानग्रा माने अमा फानो आरोना अमा माने आर्मिया लाना फैनायलै बे आब'खौ आर्मिया हाबा खालामनाय आरोना
आर्मिया हाबा खालामदो इखो दा अमा फानो अमाया जा गोदोर गोदोर देरो बेनिया बिराद गोदोर गोदोर अमा देरो मिथिगोना अमाया खात्रा खात्रा गोदोर गोदोर बेहा गोदोर गोदोर अमा देरो बेहा अमा फानो आरोना बेहा गोदोर गोदोर अमा फानो नोंथांमोना बेबायदिनोथ' आरो दलं बानायदो खात्रा खात्रा न'खौ नोंथांमोना नुनो मोनगोन माबायदि केरिंदो बानायदो इनि जि एन्डार औ लाखिनोसै नायनोसै ना नायनोसै र' खात्रा बानायदो लामाखौ नोंथांमोना बेबायदि नुनो मोनगोन नायनि दसे लामाखौ मा रखम बानायदो बेयाव लाखिना नायनोसै धनिया बास राकेश नाम बास जा दामि दामि बास थ' गारिखौ लाखिनोसै जोङो लाखिनानै जोंनि नायनि दलं बानायखौ खात्रा दलं बानायखौ जों भिडिअ खेबगोन दा लाखिबाय थ' गाइसनिया हेब्रिनिफ्राय फैनाय लामायाव बेनो हिरेकानिफ्राय फैनानै बिथिंनो आरोना डेन्जार न'खा जि गोलाव गोलाव खात्रा डेन्जार केरिंआनो गंथाम गंब्रै एखान गंब्रै केरिं ना ओइ सिगां गंनै डेन्जार बानायदों ना खात्रा बानायदो गाइसमोन खैथाबा केरिं दोंनिया खात्रा बनागासिनो हाँ भैया किधर से आप लोग हाँ वेस्ट बंगाल से किधर से वेस्ट बंगाल हाँ कोलकाता हाँ असम पता है असम असम से हो तो ठीक है गाइस जों थांबाय थानोसै पुलिसबो दोङो माबाफोर जागोन होननानै पुलिसफोराबो डिउटि खालामगासिनो खामानि मावगासिनो मावग्राफोरा तो जोंनिया समाय गैला थांनोसै ठीक है गाइस तो बासफोरा फैगासिनो इथिं तो नोंथांमोना बेबायदि नुगोन नुगौ केरिंफोरखौ जा गोलाव गोलाव केरिं खात्रा गोदोर गोदोर डेन्जार खात्रा माइन बायनियाव मावग्राफोरा वेस्ट बेंगलनिसो जों खाथियाव थांनाया केरिंखौ नाय जा गोलाव खात्रा गोलोद जागोन बेयो बेहा गोलोद हमथाग्राफोरा डेन्जारलै डाबल ब्रिज जागोन आरोना बेहा मोजां जागोन नायदो नोंथांमोना हाग्रा सेराव दोङो खाथियावथ' थांथ'वा जोंथ' खामानि मावाखै मावगासिनो निया खैथा दलंनि माबा बहायगोन दिन देवबारना देवबारखा बहायसिगोन जासिगोन आरोना बे ब्रिजआ बेखौ बानायबानो ब्रिज जाबाय हमना ला आरोना प्लास्टारल'सो खालामनांगौ बेनिफ्राय बे बरा जागोन डाबल लामा वाव अन्थावदो गाइस नोंथांमोना बेबायदि नुनो मोनबाय जों दा थांनोसै मोनसे जायगायाव आरो गुबुन जायगायाव बेबायदिनो साफा नुनो मोनबाय जा मोजां मोजां नालेंखर बागान दैदो थ' गाइसमोन फै जों मोनसे सकआव मोनफैबाय ने नालेंखर जा बरा गोथां नालेंखर दोनदो लोंनिसै जा समायना न'खाय नालेंखरा बेया गोदै जागोन बेया बरा जागोन हेल्थनि थाखाय उदैनि थाखाय बिराद मोजां आरोना लोंनो बेया बरा जागोन ಒಳ್ಳೆ ಕಟ್ ಮಾಡಿ ದೊಡ್ಡದು ಕಟ್ ಮಾಡಿ ದೊಡ್ಡದು ಕಟ್ ಮಾಡಿ ಸೇಮಾ ನೀರು ಸೇಮ್ ಉಂಟಾ ಬೇರೆ ಬೇರೆ ಮತ್ತೆಂತ ಅಂಗಡಿಯವರು ಹಾಗೆ ಹಾಂ ಹೇಳ್ಬೇಕು ಅದೇ ಇಲ್ಲಾಂದ್ರೆ ಚಿಕ್ಕದು ಕಟ್ ಮಾಡ್ದೆ ಹೇಳ್ಬೇಕು ಅದೇ ಹೇಳಿದ್ರೆ ದೊಡ್ಡದು ಕಟ್ ಮಾಡ್ತೆ तो नोंथांमोना बेबायदि नुगोन स्ट्र' गदो तो लोंनोसै तो गाइस नो निदिन लोंसाङो हेलो गाइस मोन तो केरिं जेसीबी खैथा नायनो मोनसेयावनो मोनथाम गाहाम बान्दोना खख्लेंफोरा बेफोरसो लामा बानायग्रालै खख्लेंदो खात्रा जागोन खेला तो गाइस मोन नालेंखर दै लोंनानै जा मोजाङा जा आराम मोनबाय एकदम थान्दानो दैयाबो जा बुरजा दंखायोमोन आरो गोदोरखौसो दाननो होदोंबो
गोदोरखौ दाननो बिराद दै दंमोन माबायाबो गोरलैना फिसाखौ सोलोंनांगौ आरोना लोंबाथाय जा मोजां इन्टारेस्ट नांखायो एकदम हेल्थनि थाखाय आरो नैयाव खुसेरनि रोसि दोङो खुसेर रोसि बेखौ सोरबा आबैयानो फानो ना बिखुमजो जागोनसोथाय बिखुमजोबो जानाय नायलै फिसाजोफोर मोजांनो लायगारगारगोन बाला थ' गाइसमोन बिसोरनि आरो नैया गोजां बोथोरावबो माइ गायबावोसो अरे टाइम माइनि दैनि जेबो टेनसनानो गैया कर्नाटक होनबाथाय एकदम बिराद मोजां आरोना नालेंखरफ्राबो लामा लामा नुखाय नुजोबगोन नों नालेंखर गय बागान बिराद फोथि लाखायो इसोर नोंथांमोना थ' गाइसमोन बेबायदिनो भिडिअखौ नायलांबाय थादो आंनि बे बर'नि इउटुब चेनेलाव नोंथांमोना बेबायदिनो नुनो मोनबाय थागोन आंनि भिडिअखौ मोजांनो जा हायो देखायनो नाजागोन आङो जा मोजां मोनो बेखौनो नोंसोर जा मोजां मोनो बेखौनो देखायनो नाजागोन आरो हायोब्ला नोंथांमोना कमेन्टबो हरदो माबायदि जादों भिडिअफोरा थ' गाइसमोन भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामदो आरो लाइकबो खालामदो शेयार खालामदो गोजोन्थों।